नंगौ आं बे समाव दङ धेमाजि जिल्लानि हालामाव थानाय एसपि बर' जौसिन आरो गेजेर फरायसालियाव बे फरायसालियाव दासिमबो आसाम सोरखारा नांगौ बायदि फरा बिजाबखौ दैथायहरनाय जायाखै जायनि जाहोनाव फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों जों फरायसाफोरनिफ्रायनो मिथिना लागोन दासिम आसाम सोरखारा मा बिजाबखौ दैथायहरनाय जादों फै जों मिथिनानै लानि फरायसाफोरनिफ्राय दा आंजों लोगोआव दं सासे फरायसा बे फरायसानिफ्राय जों मिथिनानै लागोन दासिम मा बिजाबखौ मोनखो बेसे क्लासखौ नों खोन्थाना लाग्रोदो। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रसना मोसाहारि आङो बे एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि सासे फरायसा आं जिसे थाखोआव फरायो आं बे फरायसालियावनो मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै जिसे थाखोआव फरायफिनदों दायो जोंहा बे फरायसालियाव गोबां बिजाबखौनो मोनाखै माने फारसेनिफ्राय मोनजोबाखैनो बुंजायो ओरैजाय बड' इंलिस इक'नमिक्स ससियल'जि पलिटिकेल साइन्स बायदि बायदि बिजाबखौ जोङो मोननो हायाखै गतिके जोंनो सोलोंथाइ मन्थ्रि आसाम सरकार सोलोंथाइ मन्थ्रिया जोंनो गुन गोनां सोलोंथाइ हिसाबै थाबैनो दैथायहरनांगौ। नोंसोरनि जिसे थाखोनि अनगायै 10 आरो 8 आरो 9 मोनगोन ना मोनाखै फरा बिजाबखौ? गतिके बे फरायसालियाव 6 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम दङ गतिके 6 निफ्राय 12 थाखोसिम मोनाखैनो फ्रायानो मोनाखै। मा बुंगोन आसाम सोरखार आरो जोंनि साननो हनो गोरों दैदेनगिरिफोरखौ मा खावलायगोन बेनि सायाव? आं बेखौनो खावलायगोन दि जोंनि आसाम सरकार गासिबो दैदेनगिरिफोरखौ जोंनि बे गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जोंनो गासैनोबो बिजाबफोरखौ थाबैनो दैथायहरो बेखौनो खावलायो। नंगौ जों मिथिना मोनबाय दे फरायसानिफ्राय दासिमबो फरा बिजाबखौ मोनफुंनाय जायाखै होननानै जों मिथिनो मोनदों आरो सासे फरायसुलिनिफ्राय आरो मिथिना लाबावगोन दि मा बिजाबखौ मोनमारखो मा बिजाबखौ दासिमबो आसाम सोरखारा दैथायहराखै बिनि सायाव आं मिथिना लाबावगोन फै जों मिथिनानै लानि दासिम मा बिजाबखौ मोनखो? जोंनाव सानखान्थि लेखाखौल' मोनाखै जों मोनजोब्बाय मोननाया। बेसे क्लास? क्लास 9। क्लास 9 दासिम बे आसाम सोरखारा बिजाबखौ हरनाय जायाखै मा बुंगोन आसाम सोरखारखौ? जोङो बेखौनो खावलायोदि जोंनो बिजाबखौ नांसिगौ जोंना गोबां दिनानो जाबाय स्कुल खुलिनाया होमबाबो जों लेखाखौ मोनाखै आरो जों बेखौनो खावलायदो जोंनो बिजाबखौ नांसिगौ। नोंगौ फरायसाफोरनिफ्राय जों मिथिना मोनबाय दे गुन गोनां सोलोंथाइ लानो समावनो दासिमबो आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिनि बिजाबफोरखौ दासिमबो फरायसालियाव दैथायहराखै ना जाहोना बिसो जाबाय नामा बर' बिजोंनि फरायसालिखौ आसाम सोरकारा फोजोबस्रांनोसो थांखि लाबाय नामा? माखासे बिजाबफोरखौ जों मोनबाय नाथाय जों माखासे बिजाबफोरखौ मोनाखै आसाम सरकारा जोंनो बे बिजाबखौ थाबैनो हरदो आरो जोंनि फरायनायाव जेंना जायैनि गुन गोनां जानायनि थाखाय सरकारनिफ्राय बिजाबखौ थाब हरनो थाखाय खावलायबाय। नोंसोरनि फरायसालियाव मा दासिमबो बिजाबखौ मोननो हायाखै? सानखान्थि आरो माखौ? सानखान्थिजों आरो मा? आं सानखान्थिजों बुहुम खौरां मोनाखै। नोङो मा बिजाबखौ मोनाखै? आं दासिम सानखान्थि आरो इलेक्ट्रनिक बिजाबखौ मोनाखै। मा बुंगोन आसाम सोरखारखौ नोंसोरनो दासिमबो बिजाबखौ दैथायहरनो हायाखै? आं बेखौनो बुङोदि जोंनो बिजाबखौ थाबैनो नांगौ ओरै एगजामा खाथि सफैबाय आं बेखौनो बुंना गोजोन्थों। फरायसाफोरा बेखौनो बुंदों जों फरायसाफोरनिफ्राय बेखौनो जों मिथिनो मोनदों फरायसाफोरा थाबैनो बिजाबखौ मोननो जोङो मिथिना लाबावगोन दे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बेहाय सोलोंथाइ नेहाथारिखौ जों नुनो मोननाय जादों जों मिथिनानै लागोन दे आसाम सोरखारा मानि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिनि बिजाबफोरखौ मानि थाखाय एसेबां लेट खालामबाय थायो बेनि सायाव जों मिथिनानै लागोन। जों मिथिनो मोनदों जे जोंनि धेमाजि जिल्लानि गोबां दाब फरायसालियाव दासिमबो बर' बिजोंनि बिजाबखौ मोननाय जायाखै बेनि सायाव मा बुङो? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि खौरां बुथुमगिरि लोगोसे नायगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। नंगौ दिनै जोंहा सोलोंथाइ बोसोरा दिनै देग्लाय 1 दानानो जालायलांबाय नाथाय दिनैसिमबो जोङो जोंनि थाखो 7, 9 आरो 10 नि जे सानखान्थि बिजाब बे दिनैसिम जोङो गोबां फरायसालिफोराव हाबनानै जों मिथि मोनबाय खिन्थु दिनैसिम जोंनि फरायसालिफोराव बे बिजाबा सफैनो हायाखै। बेनिखायनो जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो आसाम सोरखारनिसिम खावलायनो लुगैयो जे जोंनि जि आंखाल जानानै थानाय बिजाब बेखौ आसाम सोरखारा जोंनो थाबैनो सुफुंनानै होनांगौ। मानोना गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो खुगायाव बुंबाय थाब्लाबो जानाय नङा सोरखारा जोंनो बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगोन। आं बेखौबो जोङो बुंनो सानोदि आसाम सोरखारा जोंनि बर' बिजोंखौ बिमा बाथौ नोजोरै नायनो सानदों नामा बेबायदि सानदोंब्ला जोङो बेखौनो जोङो खावलायनो लुगैयो फैबाय थानाय समाव जोङो बेनि फिननायखौ जोङो आसाम सोरखारनो होनो थाखाय जोङो थियारि। गोजोन्थों।
नंगौ जोङो सिमेन्ट दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिनिफ्राय मिथिबाय जे थारैनो नंमारगौ बर' बिजोंनि फरायसालिनि बिजाबफोरखौ आसाम सोरखारा दैथायहराखै। सिमेन्ट दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारिया बेखौबो बुंबावदों दे थाबैनो बर' बिजोंनि फरायसालिनि जेंनाखौ सुस्रांना होनांगौ आरो बिजाबखौ दैथायहरनांगौ होननानै बुंदों। जोंनि बड'लेण्ड बुब्लिया बर' बिजोंनि फरायसालि जेंनानि सायाव रादाबखौ फोसावबाय थागोन आरो बेखिनियावनो गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा सुलेखा दैमारि, आं गु थाखोनि फरायसुलि। जों सानखान्थि बिजाबखौ मोनाखै आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौबो जों मोनाखै। आसाम सोरखारखौ मा बुंगोन? जों आसाम सोरखार बेखौनो खावलायनो सानो जे जोंनो सानखान्थि बिजाबखौ नांसिगौ। स्कुल खुलिनाया गोबां दिनानो जाबोबाय।